हाय हेल' लोगोफोर खुलुमबाय आसा खालामो नोंथांमोनाव बयबो मोजाङैनो दङ आंबो दायो दासान्दि नोंथांमोननि अननायजों लोगोसे मोजाङैनो दङ आं दायो बे समावहाय नोंथांमोननि सेरावहाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों माने बे मोनसे बिग आपडेट आरोना नोंथांमोनाथ' बयबो मिथिखागौ थांनाय साननैसो सिगाङाव ससियेल मिडियाआव सोरनि थाखाय बेसेबां दावराव दावसि जागासिनो दंमोन बिथांमोना कल रेकर्डनि दारैनो बिथांमोना गोबां भाइरेल जागासिनो दंमोन नङा होमबा बिथां जोंनि बर' सावथुन मुलुगनि बयजोंबो सिनायजानाय कमेडियान अनिल बर' दैदेन वारि सुबर्न बसुमतारी आरो दिलीप मोनहा बिथां साब्रैयामोन कल रेकर्डनि द्वारा बिथांमोना गोबां दायाव गोलैनो गोनां जादों आरो गोलैगासिनो दङ आरो बिथांमोना साब्रैमोन आरोना बिथांमोना साब्रै ओमफ्राय बे साब्रैनिनो दिलीपआबो हमजाबाय आरो मैया थांनाय बारावहाय दैदेनवारियाबो हमजाबाय होननानै जों मोनथिबाय आरो नङा होमबा आं बिथांनि मैया हमजानायनि बिथांनि माबाखौ पुलिसा जितु हमनानै लांनाय बिनि भिडिअखौ नैबेयाव आं नोंथांमोना देखायना होनि ससे नङा होमब्ला नोंथांमोना बेखौबो नांगौ लोगोसे नोंथांमोनानो बयबो मोनथिखाबाय नङा होमबा ससियेल मिडियाआव सोरनि थाखाय दावराव जादों आरो सोरनि थाखाय दावराव जायाखै दा लोगोफोर बिनि गेजेरावनो ओरैबायदि मोनसे आं नोंथांमोननो आरो मोनसे मेसेज होनो होननानै सानदों आरोना थ' लोगोफोर ओरैबायदि साब्रैनि गेजेराव सानैयाथ' हमजाबायानो नङा होमबा बेनिफ्राय आं दा मैयायो आं मोनसे मेसेज मोनदों आरोना बे मेसेजखौनो आं नोंथांमोननि सेरावहाय फोरमायनो होननानै सानदों बे मेसेजानो जाहैबाय बिथाङा अनिल कुमार नार्जारिनि आरोना बिथाङाहाय ओरैबायदि लिरदों आरोना गावनि फेसबुक पेजावहाय ओरैबायदि लिरनानै फोसावदोंमोन बिथाङा दाख्लै साननैसो आगोलावनो होदोंमोन बिथाङा 8 जुनावनो होदोंमोन नाथाय आं सम मोनैखाय आं दिनै होनो होननानै सानबाय आरोना नोंथांमोननि सेरावहाय बेखौ शेयार खालामनो होननानै सानबाय थ' बिथाङा मा होनो अनिल नार्जारिया माबायदि रायजोफोरनि थाखाय माबायदि मेसेज लिरना होदों बा गावनि फेसबुक पेजावहाय माबायदि फोरमायदों आं बे मेसेजखौ नोंथांमोननि सेरावहाय फरायथिना होनि आरोना नोंथांमोना खोनासंलांबाय था अब्लानो बुजिमोन थ' लोगोफोर होनबा आं दायो नोंथांमोननि सेरावहाय फरायथिनानै होनोसै आरोना नोंथांमोना फारि फारि खोनासंलांबाय थादो बिथाङा दि मा फोरमायखो आरोना गावनि फेसबुक पेजनि थ्रुयै बे हिन्जावखौ आं दाबो खाथियाव नुवाखै रायजोफोर माबोरै आंखौ बिदि होनलाबायबाय थाखो बे हिन्जावा आंनि नाम्बारखौ सोरनिबाफ्राय लानानै आंखौ फन हरबाय गावलायनो एक्ट्रेसखानो आं बैसोखौ सोंहरदों नोंना बैसोआ बेसे होनना अब्ला बुंबाय बियो क्लास 8ल' फरायो अब्ला आं थोद जानाय नङा देनांला होनना बिदिनो फन हरलाबाय थायो SMS हरलाबाय थायो आंथ' बिजियाव थाबाय थायो मेन्टेलि टर्चार खालामबाय थायो एखनब्ला फनबो हमा SMSबो रिप्लाइ खालामा आं SMS रिप्लाइ आरो फन हमाबा दानिया बुंनोसै आरो जोंना बर'फ्रा बिदिनो एसे नाम जाबाथाय लेबेल देखायो बिदिनो हरब्लाबाय थानायनि सानसेखालि सोंहरदां बे दानि कल रेकर्डआव खोनानाय बादि सोदोबखौ दाना सानसेखालि SMS गेलेनायखौबो स्टेटास होना दोनबाय आं नुसनफ्लांना गोख्रैनो दानना ला होनना बुंहरबाय उनाव दानबाय आं बे बारनिफ्रायनो 2 दानसो जाबाय बे गथ'नि फनबो हमा SMSबो रिप्लाइ खालामा दाना दाख्लि बे गथ'आ बङाइगावआव सोरजोंबा थांनायाव हमजाहैदोंनो दाना गामिनि रायजोफोरा आंनो फन हरबाय आदसा भाइ माथो नों ओरैबायदिसो नोंनि कल रेकर्ड दं आं होनबाय दे रेकर्डआ हरलाय होनना आं बुंबाय रायजोफोरखौ बेनि उनाव आं नुबाय नांगौ आंनि कल रेकर्ड आं रायजोफोरखौ बुंहरबाय आं बे गथ'खौ दाबो खाथियाव नुवाखै आंहा जेबो गाज्रि सोमोन्दो गैया नोंसोर आंनाव सोंनांला बे हिन्जावनावनो सोंना लादो आं बेजों माबा जादों नामा होनना उनाव गावसोर सोंनायाव हिन्जावआ आंनि सायाव जेबो बुंनो रोङा मानोना फन रायज्लायदोंमोन नाथाय लोगो हमफेराखै मारै दंबावो लोगोफोर एसे
गोलावानो लिरना होदोंमोन ना बियो। गावसोर होनहरबाय नोंहा जेबो जायाखिसै गथ'आ जेबो बुंनो रोङाखैसै होनना। दाना मैया आंखौ लेंहरबाय आं थांनो नागिरदों मोनसे शुटिं गोनांखाय एसे मोनागोन होनना बुंहरदां। बेनि सिगां बिसोर थानायाव थांबाय आरोखि। बे गथ'आ सोरजों मा जादों आं बेखौ जेबो मिन्थिया। दा फन रेकर्डनि थाखायनो आंखौ सन्देह खालामबाय बरनाम होबाय। जानो हागौ आंखौ ब्लेकमेलिं खालामदों। आं बुजिबाय मालायखौ जिखि खालामनो हागौ नाथाय आं गथ'खौ दाबो मोगथाङाव नुफेराखै। बेनो रायजोफोर क्लियारिफिकेसनआ आंनिफ्राय। ओमफ्राय नैबे जिथु आं दानि फरायलांनाय बेखौ बिथाङा 9 जुनाव होदोंमोन। आं ओमफ्राय सम मोनैलाय नोंथांमोननि सेरावहाय बे आपडेटखौ होनो आं मोनाखैमोन। ओमफ्राय दिनै जाबायदि सम मोनबाय दसे सम दिहुननानैब्लाबो आं नोंथांमोननो बिथांनि बे अनिल कुमार नार्जारिया जिथु गावनि फेसबुक पेजावहाय आपडेट गावनि फारसे क्लियारिफिकेसन होनानै लादोंमोन। स' आं बिथांमोनखौ बे मेसेजखौ नोंथांमोननि सेरावहाय फरायनानै दिन्थिबाय। आरो जायफोरानोखि आंनि फरायनायाव नोंथांमोना बुजि मोनाखैब्ला आं बिथांनि जिथु मेसेज होनाय आं बेखौ स्क्रिनशटआव होना होगोन। नोंथांमोना बेयावनो थांनानै मोजाङै फरायनानै नायथिनो हागोन आरोना। स' थेंक इउ स' माच लोगोफोर। अब्लालाय आं आरो नेक्स्ट भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसे लोगो मोनफिनगोन। बाय बाय।